आंनि फिसालाया किडनि डेमेज जानानै दङ मोननैबो। आंनि फिसालानो आंनि किडनिखौ होनो सानदों। आंनि किडनिखौ होनानै आं फिसालाखौ बासायनो सानदों। बिनि थाखाय आंहा रां रुफा थाइसेबो गैया आरो आंनि हौवायाबो बिराद बेमाराव गोग्लैनानै दं, प्रेसार स्ट्रक जानानै माथो साथो गैया। लोगोसे आरो आंहाबो आथिं बायनानै दङ। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव, आइ आफाफोरनाव थाइसे थाइनै रां मोनो खोमा होननानै खावलायनाय जादों। आंनि फिसालाया किडनि डेमेज जाजोब्बाय। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायदों। आरो आंबो लोगोसे आथिङा बायनानै दङ आरो आंनि फिसायाबो प्रेसार स्ट्रक जानानै दङ। आंनि किडनिखौ आं फिसानो दान होनो होननानै सानदों। आंहा रां रुफानि जेबो गोनांथि माबा गैया। आङो फैसा थाखा सोरबा अननानै होयोबा आंनि फिसानि थाखाय बेमार आजाराव फाहामनो, किडनिनि थाखाय फिसाया जोबोद बिपदाव गोलैनानै दङ। थांनानै थानो बहुद आसा आंनि फिसाया। आंनि किडनिखौनो होनानै आङो फिसाखौ बासायनो सानदों। आरो आं रायजो राजा जायगानि गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायो। आङो जेबो उफाय गैया, मा खालामनो। फिसाया बिराद बिपदाव दङ। प्रमद बर' सारमोनखौबो आं थाइनैसो हेफाजाब होगोन होननानै खावलायो। आं फिसालाखौ बिराद खस्थ'यै फोरोंदोंमोन। हाजिरा खामला मावनानै B.Sc कमप्लिट खालामहोदोंमोन। दा बेमार आजाराव गोलैनानै दं आंनि फिसाया। आं मा खालामनो, उफाय गैया, जेरावबो राहा गैया। आं ओंखायनो रायजो राजाफोरनाव, B.Sc सरकारफोरनाव थाइसे थाइनै मोनो खोमा होननानै आं खावलायदों। खुलुमबाय। आंनि मुङा B.Sc बसुमतारी। आं आम्बारि सरबेरा गामिनि। आङो थांनाय गोलाव बोसोर समनिफ्रायनो किडनियाव अन्थाइ जादोंमोन। बे अन्थाइ जानायाव रङिया स्वास्थि मेडिकेलाव आं खनसे अपारेसन जाखांबाय। बे अपारेसन जानायावहाय आंना सार्जारि जानानैबो थांबाय बोसोरनै सिगाङाव। दा बे अपारेसन जानायाव आंना एसे रं ट्रिटमेन्ट जानाय बायदि आं मोनदों। दा बेनिफ्राय आंना किडनियाव इनफेक्सन जानानै दिनै आं किडनि फेलार जानानै दङ आंहा। दा बेखायनो आङो किडनिखौ बावैनो ट्रान्सप्लान्ट खालामनायनि आङो थांखि लादोंमोन, नाथाय थाखा फैसा सौहायाखै। दा जेसेबां हा हु दं आं गासैबो फानबाय, अब्लाबो सौहायाखै। दा थोजासे फैसा मोनस्लाबाखै। बेनिखायनो आङो जाहाथे डनार हिसाबै आं किडनिखौ लानो थाखाय आं आइखौनो सायख'दों। जोंहा न'खराव रायलायलायबाय, बयबो सावरायबाय। दा आइआ मोजाङैनो दङ, आइनि किडनिया सोलिगोन आंनि थाखाय। दा आइआबो आंनो मोनसे किडनिखौ डनेट खालामनो नागिरदों आरो। दा बेनिखायनो आंहा बे आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोबां रांनि खरसा दङ जिहेथु। बेनिखायनो आङो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ थाइसे थाइनै जि हायो हेफाजाब होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। लोगोसे जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सार आरो खाथिनि जोंनि MLA MGM सारमोननिफ्रायबो एसे एनै हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बेखिनियानो। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।